खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं चाइनानि सुबुं अनजिमाया जोबोद खम जाबोगासिनो दं। बुधबाराव फोसावनाय खारिआ 2023 मायथाइनि जोबनायाव 1.49 बिलियन सुबुं अनजिमा दिन्थिदों। 2022 मायथाइनि रुजुनायाव 2.8 मिलियन बाङाइ। बावैसो बाङाइ जानाया सिगांनि बोसोरनि रुजुनायाव 2 गुन, जाय 60 बोसोराव गिबि सुबुं अनजिमा बाङाइ जानायखौ दिन्थिदों। नाथाय रोंग'साफोरा बुङो दि हादोरनि गोसारलांनाय नोगोरारि थाखो आरो रेबगान्थि गाहाय जोनोम हारखौ नायनानै बे गोग्लैनायनि मिजिं दं होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं BTR सरकारा सोलोंथाइ बिथिङाव मोजां खामानि मावगासिनो थानायखौ बयबो रायजो राजाफोरा नुबोगासिनो दं। खौरां मोननाय जादों दि मैया 17 जानुवारि बुधबारखालि फोसावजानाय APSC आनजादनि रिजाल्टआव BTRनि मिशन बड'फा UN ब्रह्म सुपार 50नि सिङाव प्रि कर्स मोननानै BTR ओनसोलनिफ्राय सा 7 जन बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादों होनना मिथिनो मोन्दों। देरगाथाव बाथ्राया बेनोदि बे सा 7 बिजाथिफोरनि गेजेराव 4 बिजाथियानो जोंनि बर' हारिनि। मख'नो गोनां आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा दि बे बोसोराव APSC आनजादाव दुलाराय आसामनि गेजेराव उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि गेजेराव गासै सा 39 जन बर' फिसाफोरा उथ्रिसारनो हादों होनना खौरां मोन्दों। थामथि रादाबाव दं खोथा होनाय बादि खामानि मावगासिनो दं BTR सोरखारा। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव जलेश्वरीआव गासै 10,000 सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। बे हानि पाट्टा राननाय हाबाफारियाव कुसुगाव ओनसोलनि EM मानाव गेदेर उकिल मुसाहारिया नुजाथिदों होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनां दि मैयानि दिनावनो हल्टुगाव फरेस्ट डिभिजनावबो हा पाट्टा राननाय हाबाफारि लादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं BTR सोरखारा टेट बिजाथिफोरनो साख्रियाव थिसननो थाखाय थियारि जाबाय। मात्र दान मोनथामनि उनावनो BTR ओनसोलनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि मोखाङाव रंजानायनि सावगारि नुनो मोनसिगोन। मानोना मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरनो दान मोनथामनि गेजेरावनो इन्टारभिउबो लागोन आरो एपइन्टमेन्टबो होगोन होनना टेट उथ्रिसार बिजाथिफोरनि थाखाय गोजोनग्लायनाय रादाब फोसावदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मिरु सरकारनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 20 जानुवारियाव आसाम दावबायफैगोन आरो गुवाहाटीनि पानबाजार ओनसोलाव ब्रह्मपुत्र रिभारफ्रन्ट समायना खालामनाय मावथांखिनि मोनसे बाहागोजों लोगोसे हादोरसायाव गोबां जौगालु बिथांखिफोरखौ बेखेवगोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि पीयूष हाजरिकाया फोरमायदों दि बिथां अमित शाहआ गिबियै गुवाहाटीनि सर्जुजसाई स्टेडियामाव नुजाथि हैग्रोगोन। हाजरिका बिथाङा फोरमायबावनाय बादिब्ला बिथांमोनहा बिथां अमित शाहनिफ्राय गिदिर साबायखर बावगोन आरो बेयाव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सुबुंफोर जमा जानानै गासै 60,000 सुबुंफोरा बिथां नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ साबायखर होगोन होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।